哎呦我的妈！आं मोनथिस्लाबियाव दख'ना फैखो उथुमाय नुजालायनाय मोननैसो भिडिअ दंमोन आङो मोसाफ्लांबाय हगारफ्लांबाय आं मानिनानै लाबाय आंनिनो गोरोन्थिमोन बे खनजिथा दैमारिना बसुमतारी खनजिथा नार्जारी नामा बे खनजिथाया लाजिनो रोङा बियो दख'ना फैखो मोसायोबा स्मिस फिसा गाननानै मोसायोबा बिसिनि सायावबो जेरोखोम आंखौ नाम लानानै भिडिअ खालामदों रायहरदों बेसोरखौबो साफा नाम खारिनानै भिडिअ लाबो नोंथांमोनाथ' नुगासिनोखा आंनि सायाव बा आंनि भिडिअनि सायाव बहुत भिडिअ लाबोगासिनो दङ मानसिफोरा भिडिअनि गेजेरजों गोबां रायहरगासिनो दङ आं मानिनानै लाबाय आंनिनो गोरोन्थिमोन आं मोनथिस्लाबियाव दख'ना फैखो उथुमाय नुजालायनाय मोननैसो भिडिअ दंमोन आङो मोसाफ्लांबाय हगारफ्लांबाय आं मानिनानै लाबाय आंनिनो गोरोन्थिमोन आंखौ निमाहा होदो ओमफ्राय आं बेनि उन फंनैसो खोथा बुंनो सानो दुनियाव दे बहुत मानसिफ्रानो दख'ना फैखोनानै मोसागासिनो दङ उथुमाय नुजालायनाय सिमिस फिसा गानै मोसागासिनो दङ बेसोरखौ मानो नुवाखै आंखौल' मानो नुदों आंनि सायावल' माने भिडिअ लाबोदों बिसिनि सायावबो भिडिअ लाबो साफा नाम खारि जेरोखोम आंखौ नाम खारिदों बिसोरखौबो बिदि नाम खारि भिडिअ लाबो जाबाय दे आं जेबो बांद्राय आं बुंला आंनि गोरोन्थिखौ आं निमाहा बिबाय नेक्स्ट बाराव गुबुन सोरबा सासे हिनजावफोरा दख'ना फैखो मोसायोबा स्मिस फिसा गाननानै मोसायोबा बिसिनि सायावबो जेरोखोम आंखौ नाम लानानै भिडिअ खालामदों रायहरदों बेसोरखौबो साफा नाम खारिनानै भिडिअ लाबो कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मानसिमोन गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर दङ फरायनाय दङ जामादि मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दङना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय आवाज सावो जों सानै मानसि दंमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाना नैबे समाव बन्द जानांगौ ना जाखांबायबो जोंजों आं दाख्लै बुस्थु जाखांबाय बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय बिसोरखौ नुवाखै आंखौ दिनै जोंनि समाजा आंखौ नुदों आंखौ खालामदों आंनिनो गोरोन्थिमोन लोगोफोर आंखौ निमाहा होदो दिनै सोरबाफोर आंनि जायगायाव बेफोरबायदि थैदोंमोन लोगोफोर सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि गेजेरजों माखासे बेफोरबायदि गाज्रि गनायजाथावै हगारदोंमोन बिनि सायावनो आं लाजिनानै नाय सुइसाइड जानानै आं थैयोमोनबा नोंसोर आंनि गथ' गथायखौ नोंसोर आंनि फिसाखौ नायफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर जाहोफैगोन नामा आंनि फिसाखौ नोंसोर नायफैगोन नामा भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंग्रायै निमाहा बिनाय जाबाय आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं गाज्रि नायथावै भिडिअ लाबोला आंखौ निमाहा होदो आंखौ निमाहा होदो